कुंगा ब्रैथि सेरफां ट्रफी आरो सेथि मुंख्लं गोसोखां प्रिन्सन दैमारि जोलुर बादायलायनाया 2023 दिनै थुंगेबाय। 3 गलनि फारागथिजों मैदेर एफसीआ देरहासार बिमुंखौ आजावनो हाबाय। अदालगुरि जिल्ला सनाय डिजाइनेटेड एनएलएफबि आफाद केम्पनि सानजा फारसे साखाथियाव थानाय गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय सेप्तेम्बर दाननि 23 अक्ट' खालारखालिनिफ्राय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सेरफां जायख्लं युथनि बानजायनायाव खुंफुंजानाय कुंगा ब्रैथि सेरफां ट्रफी आरो सेथि मुंख्लं गोसोखां प्रिन्सन दैमारि जोलुर बादायलायनाया 2023 दिनै मोनसे गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबथा फाइनाल जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। 37 नं दोनस्रि बिटिसि ब्याबनि एमसीएलए फ्रेस मोसाहारिनि बेखेवनानै होलांनाय दिनैनि बे जोबथा जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन जोलुर हानजाफोरनि गेजेराव देरहासार जानो हाबोनाय मोननै गोख्रों दोलो मैदेर एफसी आरो धुपगुरि एफसीनि गेजेराव मुहिनां बादायलायनाया जानानै थाङो। बे बादायलायनायाव मैदेर एफसीआ धुपगुरि एफसीखौ 3 गलनि फारागथिजों फेजेननानै देग्लायनि देरहासार ट्रफीखौ नोगोद 40,000 रांनि थफ्लाखौ आजावनो हानायजों लोगोसे जोबथा गोदै मिनिस्रांनायखौ दिनैनि बुब्लियाव नुनो मोनो। बे बान्थाखौ देरहासार जानो हानाय हानजानो गथायनानै होयो बिपिएफ राजखान्थि हानजानि मोनसे समनि 38 नं भैरबकुन्द ब्याबनि बारग' एमसीएलए रिफेन दैमारिया आरो जेन्नाय हानजानो 30,000 रांनि थफ्लाखौ लोगोसे ट्रफीखौ गथायना होयो इउपिपिएल राजखान्थि हानजानि मिरुनि दैदेनगिरि ब्रह्मन बाग्लारिया। लोगोसे मख'नांगोनदि हाबाफारियाव बानजाय आफादजों हांख्रायजानाय लेखायै बड'लेण्ड हालामनि मादावनो बयनिख्रुइबो समायना साबना हामना नायनो मोजां महरनि रानि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि, लाइमोन मेथाइ रोजाबगिरि निथामनि बर', इलिसा बर', अदालगुरि जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हानजानि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारि, जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि सन्जीब बसुमतारी, मोनसे समनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारियेट रबिनसन मोसाहारि, एनएलएफबि आफादनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथांमोनजों लोगोसे अदालगुरि जिल्लानि दाब दाब ओनसोल आरो गामिफोरनि जोलुर अनसायगिरिफोरनि लोब लोब बाहागो लाफैनायजों हाबाफारिया दिनैनि सानाव जाफुंसार महरै जोबनानै थांनायखौ रोखा रोखायै नुनो मोननाय जादों। रुंसारि प्रिन्सन दैमारिनि सेरफां जायख्लं क्लाबनि दैदेनगिरियाव दिनै फाइनाल मोनसे मेच जानो थांबाय थादों। खोब मोनसे मोजां थासारि। आं बे टुर्नामेन्टनि गेजेरजों आसा खालायदों जे माखासे जोंनि गामि ओनसोलाव थानाय लाइमोन जायफोर फुटबलखौ मोजां मोनो गेलेनो बिथांमोननि गेजेराव मोनसे थुलुंगानाय सफैगोन आरो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे ओनसोलनिफ्राय सासे राफोद जाहाथे फुटबल प्लेयार जन्म मानोना जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि थारिखआव बिराद स्ट्रंनि गेजेराव बर' लाइमोनफोर दङ खिन्थु बिथांमोना खाबु मोनाखै। खाबु मोनैनि थाखाय बिथांमोना माखासे गावनि टेलेन्ट जिथु गावनि रोंगौथि बे रोंगौथि थाब्लाबो बिथाङा खाबु मोनैनि थाखाय गावखौ जाखांफु सासे गावखौ माने प्लेयार हिसाबै गावखौ इस्टाब्लिस खालामनो हायाखै। नंखायनो दिनैनि सेरफां गामिनि बे जायखौ सेरफां क्लाबनि दैदेननायाव जाहाथे मोजां मोनसे प्लेयारफोरनि गेजेराव मोनसे थुलुंगानाय जाखांगोन आरो बेनि गेजेरजों मोनसे मेसेज थांगोन। आसा खालामदों जाहाथे बे ओनसोलनिल' नङा जोंनि बिटिसि हालामाव जायफोर फुटबलखौ मोजां मोनग्रा बयबो लाइमोनफ्रा फुटबलाव बाहागो लानानै गावखौ सासे गावनि लाइफखौ बे फुटबलनि गेजेरजोंबो थानो हायो आरो ओंखायनो आङो बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो सुबुं माहारिखौ खावलायगोन जायफोर फुटबलखौ मोजां मोनो आरो जायफोर फुटबलखौ दिनै लानानै मोजां सिमां नुनाय लाइमोनफोर दङ जाहाथे खाबु लानांगौ आरो। गेजेराव दिनैनि थारिखआव नेसनेल लेभेलावबो जोंनि बर' लाइमोनफ्रा नंगौ सासे खाबु मोनदों बे गावनि सेस्थानि गेजेरजों गावनि नाजानायनि गेजेरजों आरो जों बिनिख्रुइ जाहाथे बांसिन आरो जन्म होनो हायो जों बिथांमोननो प्लेटफर्म होनो हायो। मानोना जोंनि गेजेराव फुटबलखौ लानानै दिनै जों मोनसे जिहेतु जोंनि गेजेराव मोनसे जांख्रिथाय फुटबलनि सायाव जों मोनसे मोजां मोनसे प्लेटफर्म जाहाथे होनो नै दिनै बेबायदि टुर्नामेन्टनि गेजेरजों खाबु होबाय थादों बेखौ लाइमोनफ्रा लानायानो मोजां। नोंगौ जोङो दिनै बिटिसिआव जिबायदि
प्लेयारफोरनो जिबायदि स्कप होनांगौमोन जिबायदि बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म होनांगौमोन बिथांमोननो होनो हायाखै अब्लाबो जि जोंनि गेजेराव सोलिबाय थायो बे टुर्नामेन्टनि गेजेरजोंनो बिथांमोना गावखौ सासे राफोद प्लेयार हिसाबै स्टाब्लिस खालामना लानांगोन मानोना सासे फुटबल प्लेयार जानोब्ला बे मोनफ्रोमबो बिथिङाव गावखौ फिट जानांगोन फिजिकेल फिटखौथ' नांखागोनानो आरो मेन्टेलि फिट जानांगोन आरो गावनि मोनसेबा क्लियार जानांगोन जे गाव मा खालामनो सानदों फुटबल गेलेनानै गावखौ स्टाब्लिस खालामनो नागिरदों गावनि लाइफखौ दानो नागिरदों अल गावनो लाइफल' दानायल' नङा जाहाथे ओनसोलनि समाजनि माखासे बिथिङाव जाहाथे बे गाव गावनि सायाव डिपेन्ड खालामगोन आरो ओंखायनो आसा खालामदों दिनै खोब लिमिटेड जोंनि बिटिसि हालामैनो माखासे फुटबल इन्टारनेसनेल लेभेलाव गावखौ स्टाब्लिस खालामदों आरो थोजासे नङा आरो बेनिख्रुइ जोंनि गामि ओनसोलफ्राव गोबां माने फुटबल प्लेयारफोर दङ जायनि थाखाय गामि ओनसोलनिफ्राय दिनै फैनानै डिस्ट्रिक्ट लेभेल माने स्टेट लेभेल आरो नेसनेल लेभेलाव गावखौ स्टाब्लिस खालामनो खाबु मोनाखै बैफोरखौ जाहाथे जों गासै बे डिस्ट्रिक्ट लेभेल स्पर्ट एस'सियेसननि गेजेरजों जाहाथे बेफोरखौ खाबु होयो आरो बेबायदिनि गेजेरजोंनो बे गामि ओनसोलाव थानाय टुर्नामेन्टफोरनि गेजेरजोंनो स्कपखौ लालांनांगौ आरो आं बेखौनो खावलायगोन टेलेन्टेड जिथु गेलेगिरि बिथांमोनखौ सरकारनिफ्राय माबायदि थांखि लागोन दाथ' गभर्नमेन्टनिफ्राय जथेस्थ माखासे गेलेनायनि प्लेटफर्मफोर होबाय थादों होआखै नङा होदों दिनै आसाम सरकारनि थाखाय माखासे फुटबल गेलेग्राल' नङा स्पर्ट्सआव जायफोर इन्टारेस्टेड बैफोरनि गेजेरजों गोबां माने स्पेन्स होदों साख्रिनि बिथिङावनो जा स्कलारशिपनि बिथिङावनो जा बिथांमोना स्कप होबाय थादों लानोसो रोंनांगोन जुदि लानो रोङाब्ला दिनै बेहाय सोरबा सरकारखौ दाय खालामनानै जानाय नङा सोरबा इलेक्टेड मेम्बारफोरखौ दाय खालामना जाना बे गावनि सायाव डिपेन्ड खालामगोन आरो होदों सरकारा जथेस्थ होदों बिनि थाखाय साख्रिनि थाखाय माखासे खथा दंखायो आरो माखासे स्कलारशिपफोरनि थाखाय खथा दं बेखौ गावनो स्टाब्लिस खालामना गावनि स्किलखौ देखायनानै बे खाबुखौ लानो रोंनांगोन आरो नंखायनो खावलायदों दिनै बे सेरफां इउथ क्लाबनि बानजायनायाव फाइनाल मोनसे टुर्नामेन्ट जेरै जानो थांदों बेफोरनि गेजेरजोंबो गावखौ थुलुंगा होनाय जितु मोननाय आरो बेबायदि जायगायाव मोजां मोनसे स्कप लानांगौ आरो इउपिपिएल हानजानिफ्राय निउस पर्टेल नोंथांमोनखौ साबायखर बावो आरो दिनै जों नैबे सेरफां ट्रफि फोर्थ ट्रफि 2023 बे फाइनाल खेलायाव जों दंफैयो इउपिपिएलनिफ्राय CWC प्रमद बाग्लारी इउथ प्रेसिडेन्ट सन्जीब मोसाहारी आरो अर्गेनाइजेसन जेनेरेल सेक्रेटारि मनरन्जन शर्मा जों जयै इउपिपिएलनिफ्राय नैबे सेरफां क्लाबखौ गिबियावनो साबायखर होदों बिथांमोना नैबे ओनसोलनि क्लाब आरो खेला मोजां मोनग्रा बिथांमोनखौ लानानै जे बेयावहाय ब्रैथि सेरफां ट्रफि बेयाव फुटबल टुर्नामेन्ट होदों आरो बे गेलेनायाव बे ओनसोलनि क्लाबफोरा गोबां बाहागो लादों आरो बाहागो लायै लायै दिनै जोबथा नैबे फाइनाल खेलायावहाय मैदेर एग्र' टुरिजम एन्ड कनजारभेसन फाउन्डेसन मोनसे दङ बेवहाय बेखौ मैदेर FC होननानै बिथांमोना नाम होदों आरो लोगोसे नैबे धुपगुरि गामिनिनो क्लाब बे मोननैजों दिनै फाइनालावहाय गोख्रों मोनसे बादायलायनाय जायो आरो बे बादायलायनायाव मैदेर FCआ गरथाम लाथिख'आव देरहानानै दङ बाब देरहाबाय खेलायाबो जोब्बाय दा इउपिपिएलनिफ्राय सेरफां क्लाबखौ साबायखर बावदों बे ओनसोलनि क्लाब आरो जि फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बे खेलाखौ बोसोरे फाथिबोदों आरो दिनै बे ओनसोलनि गासै मेलेमजिबि समाज सिबियारि राजखान्थि हान्जा गुबुन गुबुन बर'नि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लानानै खोब कालारफुलि दिनै बे फाइनाल खेलाया जोबलांबाय बेवहाय जों गोजोननाय मोनदों जेबो बाहागो लानानै आरो साबायखर बावदों बेबायदिनो सेरफां क्लाबा बे खेलाखौ फैबाय थानाय समफोरावहाय साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हागोन आरो जोंबो मदद होलांबाय थागोन आरो बेबायदिनो जोंनि जि फुटबल मोजां मोनग्रा गेलेगिरि जेनेरेसनखौ बिथांमोना दैखांलांनो नाजादों थ' बेवहाय बे ओनसोलनि गासै मेलेमजिबि गासै दल संगठन बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो बेबायदिनो मदद होनानै लांबाय थाथों बेखौनो मिजिं थिदों फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ गासै बिथिङाव खेलानिफ्राय जागायनानै हारिमुनिफ्राय जागायनानै समाजनि गोबां बिथिङाव खामानि मावगोन नोंथांमोना मिथिगौ आथिखालाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासै जोंनि समाजनि थाखाय रायजो राजानि थाखाय गासै 26टा माहारियारि अनसाय आफाद माखासे
जे मिशन भिजन बेखौ लानानै खामानि मावबाय थादों बेवहाय खेलानिफ्राय लानानै फरायनायनिफ्राय लानानै हारिमुनिफ्राय लानानै रांखान्थि आबाद बिथिङाव लानानै गासैबो बिथिङावनो दिनै मिशन आरो भिजन लानानै खामानि मावबाय थादों मिजिंथिदों आथिखालाव जि बिटिआर सुक्तिनि उनाव जोंनि गेजेराव जि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जि गोजोननाय अनलायनाय खौसेथिनि मोनसे ढौ बोहैदों बेयो बोहैबाय थाथों आरो फैबाय थानाय समावहाय जोङो आथिखालाव UPPL आरो BJP जोङो फैबाय थादों नोंथांमोना मिथिगौ लकसभा बिसायख'थि फैदों बेयावबो मोजाङै देरहानानै खौसे खामानि मावनो हाथों आरो फैबाय थानाय 25आवहाय जोंहा काउन्सिल इलेक्सन फैगोन 26आव MLA इलेक्सन फैगोन दा जिखिनि माहारिनि थाखाय मावनो सिमां रनसायनानै दिनै बर'नि गुबुन गुबुन हारि माहारि जोंनि सुक्तिखौ मदद खालामनानै जोंनि राजखान्थिखौ मदद खालामनानै जिखिनि खामानि मावबाय थादों आरो मावनो मदद होदों बेखौनो मिजिंथिदों आरो प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव आसामाव आरो गोबां सोलायनाय लाबोथों गोबां खामानि मावनो हाथों बेखौ मिजिंथिनानै आरो जोबनायाव सेरफां क्लाबखौ बे ब्रैथि सेरफां फुटबल टुर्नामेन्ट 2023 बेखौ खोब मोजाङै कालारफुलै खुंफुंनो थाखाय साबायखर बावनाय थाबाय नोंथां मिडियाफोरखौ गोजोननाय साबायखर बावनाय थाबाय जोंनि बे ब्रैथि सेरफां ट्रफि जे जोबथा फारिलाइयाव बाहागो लाफैनायनि थाखाय बे जोबथा जोंनि फाइनाल हाबाफारियाव मोननै गोख्रों टीमनि गेजेराव बादायलायनाय जादों मैदेर FC बेनि हेंथायै गेलेदों धुपगुरि FC आङो बे समाव साफ्रोमखौबो हामबाय होननाय थाबाय जोंनि बिदि फाइनाल प्रग्रामाव लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आरो जोंनि मानगोनां आलासि चिफ गेस्टफोरा आरो इनभाइटेड गेस्टफोरा फैनानै जोंखौ जथेस्थ' इन्सपिरेसन खालामबाय जोंखौ बिदिनो गोजोननाय होबाय बिनि थाखाय साफ्रोम आलासिफोर आरो साफ्रोम नायगिरि अडियेन्सफोरखौ साबायखर बावनाय थाबाय बेजों लोगोसे मोनसे सोंथि खालामो जों खोनानो मोन्दों नोंथांमोना मोनसे बेबायदिनो गोसोखां बिलाइ बेबायदिनो मोजां मानसिफोरनि थाखाय मावख'फोरखौ गोसोखांनो थाखाय बिदि मोनसे खेल होबाय थायो बेनि बेलायाव मा बुंनो सानो जोङो 2017निफ्राय जों बेखौ स्टार्ट खालामदों जागायजेनदों जायफ्रा जोंनि गामिनि थाखाय मोजां खामानि मावलांनानै रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ जों गोसोखांनाय हिसाबै जों बिथांमोननि थाखाय गेम होनाय जाहाथे जोंनि जे सिखांबोनाय उन जेनेरेसनफ्राबो जाहाथे बिसोरखौ नोजोर होनानै जाहाथे सासे मोजां सुबुं मानसि जानो जाहाथे आवगायबोयो बेखौ जोङो दिथा खालामनानै बे खेलाखौ जोङो होनाय जादों बोसोरफ्रोमबो गुबुन नेक्स्ट इयारनि थाखाय जोंहा गुबुन सुबुं दङ बिथाङाबो जोंनि समाजनि थाखाय गोबां अबदान खालामबाय बिथाङा रुंसारि जालांबाय बिनि थाखाय बेखौबो जों गोसोखांनाय हिसाबै नेक्स्ट फैगोन बोसोरावबो जोङो बिनि थाखाय होनो थाखाय जों लाहार फाहार थिग खालामना लाखाबाय जोंहा सेथि बान्थाया दङ 40,000 विथ ट्रफि आरो नैथि बान्थाया जोंहा 30,000 विथ ट्रफि आरो बेस्ट प्लेयार दङ जायहा साबसिन बे खेलायाव बे टुर्नामेन्टआव जायहा साबसिन गेलेगिरि बिथांनो होनाय जागोन 3,000 आरो विथ ट्रफि जागायनायनिफ्राय जोबथासिम पाब्लिकनि जिथु अनसायनाय रायजो राजाफोरनि बेयो माबायदि नोंथांनि नोजोराव आङो साबायखर बावनो सानदों बे समाव जागायनायनिफ्रायनो जोंनि खाथि खालानि जे गामियाव थानाय गामिनि सुबुंफ्रा जोंखौ हेफाजाब होफैदों लैहोर दले फैनानै गोबां जोंखौ हेफाजाब होफैदों आरो जोंनि बे खेलाया ब्रैथि सेरफां ट्रफि फुटबल टुर्नामेन्टआ मेहेरगोनां जाफुंसारनो हाबाय जों नुनो मोनबावदों नैबाव माखासे गोबां मुंदांखा आर्टिस्टफोर जिथु फावखुंग्रि बिथांमोनखौबो नोंथांमोना बेयाव लेंहरनानै लाबोनाय जादों बेनि थांखि आरो नोजोरा मा हामबाय होनदों बे समाव जोङो जोंनि सेरफां ट्रफि फुटबल टुर्नामेन्टआव जोंहा 3 बर' आर्टिस्टखौ जोङो लेंहरनाय जादों इलिसा बर' नितामणि बर' आरो गेमस्रि फावखुंग्रि हिसाबै जों बिथांमोनखौ बे जोंनि जे फिल्डआव लेंहरनानै जोंनि साखाथि बाखाथि थानाय सेंग्रा सिख्लाफ्राबो बिथांमोननि टेलेन्टखौ नुनानै जाहाथे आग बारायबोयो बिथांनि गित मेथाइ खननायखौ नुनानै बिथांमोननि एक्टिंखौ नुनानै जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे आवगायलांनो हायो बिनि थाखाय जों बिथांमोनखौ इनभाइट खालामनाय जादों दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव
बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।